हेलो लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिजि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। तो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामगोन होननानै। तो लोगोफोर आङो ससियेल मिडियायावहाय माखासे माने बाथ्रा सावरायनाय बा बाथ्रा रायलायनायखौ आं नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर आथिखालनि बिटिसिनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि नेहाथारि जोंहा बिक्रम दैमारि सारखौहाय दा बिथांनि बुंनाया बेसेबां सैथो आं बेखौसो लानानै नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। बेनो जाहैबाय लोगोफोर माने जोंहा बिक्रम दैमारि सारा मा बुंदों माने बिटिसिनि जाखिनि खामानि दामानि बा कन्ट्रेक्टफोर बेखौ माने जोंहा बिटिसिनि आउट अफ बिटिसिनि मानसिफोरासो फैनानै मावफैगासिनो दं आरो जोंनि बिटिआर सरकारा माने आउट अफ बिटिसिनि कन्ट्राक्टरफोरनोसो बे खामानिखौ होगासिनो दं होननानै बिथाङा बुंदों आरोखि। तो लोगोफोर जिखुनु जाया आङो ससे भिडिअ क्लिप नोंथांमोननो होनानै होगोरनि बिनि उनावहाय रायज्लायनोसै नङा होमबा फैदो बिदिब्ला। जिमानखिनि डाঙर डाঙर काम कोटी कोटी 1 कोटी 2 कोटी 3 कोटी 5 कोटी 10 कोटी 20 कोटी নহয় 30 कोटी নহয় कोटी कोटी टका बाहेरर कन्ट्रेक्टर बिलाके কৰি আছে। तो लोगोफोर नोंथांमोना बिक्रम दैमारि सार बिथाङा मा बुंदों बेखौ खोनाबायबो आरो गावनिनो मेगनजों नुनो मोनबाय नङा होमबा। बिथाङा माखासे एभाइडेन्सजों लोगोसे बुंदों बाथ्राफोरखौ। दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला माने जोंनि जाखिनि बिटिआरनि खामानि आथिखालाव मोनगासिनो दङ दा बे खामानिफोरखौहाय माने जोंनि बिटिआराव थानाय सुबुंफोरा मोनाखै बा कन्ट्रेक्टरा मोनाखै बायह्रानि कन्ट्रेक्टरफ्रासो दिनै कौटि कौटि थाखानि मा होनो कन्ट्रेक्टखौ माने आउट अफ बिटिसिनि मानसिफ्रासो मावफैगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। तो बिदि जायोब्ला खुब दुखुनांथाव लोगोफोर नङा होमबा। मानो होनबा जोङो जुजियै जुजियै मोनसे नङा मोननै नङा मोनथाम दिनै एकर्ड जाबोबाय। जोंनि बर' जातिनि नाजानायाव बा जोंनि बर' जातिनि बिखानि थैखौ दै खालामनानै सोरबाया जिउ बावबोनांबाय दिनै बिटिआर मोनफैबाय बेबायदि फैनायनि गेजेरजोंहाय दुखु खस्थ' सहायनायनि गेजेरजोंहाय दा जोङो बेबायदि खस्थ' खालामनानै मोनबोनायनि फिथाइखौ जुदि जों मोनजायाब्ला बेयो खुब दुखुनांथाव। दा बेखायनो आङो बेखौ बुंनो लुबैदों जे जोङो बिटिआर सुक्तियानो जा बा बिटिसि सुक्तियानो जा बाहाय जोंनि बर' हारिनि माखासे बिहोमाजों बा जोंनि बर' जातिनि माखासे नाजासोमनायजोंसो दिनै जानानै फैनाय। दा दिनैहाय जानानै फैखांनायनि उनाव जुदि बिटिआरनि सुबुङानो बिटिआरनि सम्पदखौ मोनाब्ला बिटिआरनि सुबुङानो बिटिआरनि माखासे खामानि दामानिफोरखौ मोनाब्ला बियो खुब दुखुनांथाव नङा होमबा। दिनै कौटि कौटि थाखाया जुदि बिटिआराव फैदोंमोन नाथाय बिटिआराव फैदोंब्लाबो बिटिआराव बाहायजानाय जायाखैखौनो होननांगोन जोङो रायज्लायनो थाङोब्ला। मानो माने बिटिआरनि खामानिखौ बिटिआरनि मानसियानो जुदि मावोमोनब्ला बे थाखाया बिथांनि मावनानै मोननाय थाखाया जोंनि बिटिआरावनो बाहायजानाय जागौमोन। अब्ला बे थाखाखौ बबेयाव बाहायगौमोन जोंनि लकेलि हाथाय बाजार टाउन सहरावनो बे थाखाया बाहायजानाय जागौमोन। दिनै हमनानै ला मैगं बायनायनिफ्राय लानानै बिथाङा गाननाय जोमनाय सि जोम संख्रि बानलु बियो बिथाङा लकेल हिसाबै लकेल दखानावनो बायनानै जागौमोन। लकेल जोंनि बिटिसियावनो बिटिआरावनो बायनानै जागौमोन नङा होमबा। अब्ला बे थाखाया जोंनि बिटिआरावनो थागौमोन थागोना थायामोन लोगोफोर। दा दिनैहाय आउट अफ बिटिसिनि जुदि कन्ट्रेक्टरा कौटि कौटि थाखानि खामानिखौ मावबाय बिथाङा बिल जाबाय थाखाखौल' लानानै थांबाय बिनिफ्राय गाव जे जायगायाव थायो बे जायगायाव जाखिनि नांगौ बुस्थु बेफोरखौ बायबाय अब्ला बियो थाखाया जोंनि बिटिसिनिसोमोन आउट अफ बिटिसियाव थांनाय जाबाय नङा होमबा। दा बे आरोखि बेखायनो आं दिनै खावलायनो लुबैदों जे जोंहा रुलिं गभर्नमेन्टआव थानाय मानगोनां इउपिपिएल सरकारनि जे गोजौ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनखौहाय बा बिटिआरनि आथिखालनि सिएम मानव गेदेर प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंहा आसाम
केबिनेट मन्त्रि जोंहा मानव गेदेर इउजि ब्रह्म सार बा बेजों लोगोसे BTC नि बा BTR नि साफ्रोमबो बिबानाव थानाय EM MCLA बिथांमोनखौहाय मानो होनोबा दिनैनि समावहाय नोंथांमोनहा माने जोंनि बर' लाइमोनफोरानो गोबां खामानिनि थाखाय बा खामानि आंखाल जानानै गोदाव सोराव खामानि मावनानै जानांनानै दं। दिनैहाय बेफोरबायदि मानसिनो जुदि बेफोरबायदि खामानिखौ होयोब्ला बिथांमोनाबो हयथ' थांनानै थानायनि राहा लामाखौ मोनगोन होननानै आं सानो। आरो लोगोसे माखासे जोंनि BTR नि गेजेरावनो थानाय कन्ट्रेक्टरफोरनो जुदि बे खामानिखौ होयोब्ला जोंनि गेजेरावनो सोरबा सासेया डेभेलप जागोन बा जोंनि गेजेरावनो सोरबा सासेया मोजां न'खर जालांगोन। दा बिनि थाखायनो जोंनि बिखानि थैखौ दै खालामनानै मोननाय जे BTR नि सम्पद बे सम्पदा जाहाथे जोंनि बे BTR आवनो बाहायजायो बेखौसो आं लुबैयो। दा हमनानै लादो UPPL हान्जायावनो दिनै गोबांथार माने बेखार मानसिफोर बा बेखार लाइमोनफोर दङ बा गोबांथार गोरों गोरा सुबुंफोरबो दङ। दा बिथांमोननो जुदि बेफोर खामानिखौ नायनानै राननानै जुदि होयोब्ला माने बिथांमोनानो मावगोन, बिथांमोना मोनगोन आरो बिथांमोननि न'खराबो मोजां जागोन बा जोंनि मानसियानो मोजां जागोन बेखौ आं नुहुरो आरोखि। दा बिनिखायनो आंनि खावलायनाय आखाइ खबजोबनानैब्लाबो आं बुंगोन जे जाय बिथांमोनहा दिनै मासियाव दं बा जाय बिथांमोनहा दिनै दैदेनगिरि जानानै दङ जोंनि BTR नि मानव गेदेर CEM प्रमद बर' सार आरो केबिनेट मन्त्रि जोंहा इउजि ब्रह्म सार आरो जोंहा BTR निनो EM बा MCLA बिथांमोनखौ आं खावलायो अननानै जोंनि माखासे BTR नि गेजेरावनो बेफोर खामानिखौ मेनेज खालामनानै हो बा मावनो हो, मावनायनि खाबुखौ हो, अब्लासो जोंनि BTR आ डेभेलप जागोन बा अब्लासो जोंनि BTR आवहाय गोजोन फैगोन होननानै आं सानो। थ' लोगोफोर भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय, आं बेखिनिखौनो रायज्लायनो होननानै नोंथांमोनजों बे भिडिअ'खौ खालामनाय जादोंमोन। स' भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारिनि।